चिरां जिल्ला खुंग्रिंआव गासै माहारियारि मोनद' आफादनि जानो गोनां बोसोरसालिया जथुमाया दिनै गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। नंगौ, दिनै चिरां जिल्ला खुंग्रिं गोजौ गेलेग्रा फोथाराव गासै माहारियारि मोनद' आफादनि जानो गोनां बोसोरसालिया जथुमा जेरै खुंगा 20थि 3 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद खुंगा 18थि 2 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं दालाइसा एबसु खुंगा 8थि 3 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ खुंगा 6थि 3 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं दखरा बर' समाज खुंगा 5थि 3 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं जौगाखां आफाद खुंगा 2थि 2 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं हिमालय हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुमाया दिनै जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा गेवलां मेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सहेन्द्रनाथ बसुमतारी, मेल बेखेवगिरि महरै इ.एम. रनजित बसुमतारी, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, चिरां डिभिजननि डि.एफ.अ. खनजन बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे मोनद' माहारियारि आफादफोरनि जिल्ला आरो मिरु दैदेनगिरि बिथांमोना खौसेयै बाहागो लायो आरो हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनायजों लोगोसे खौरांनि गेजेरजों गोबां गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि मोन 6टा आफाद, बे आफादफ्रा जथायै मोनसे गावबा गावनि बोसोरसालिया जथुमा, बेखौ जोङो थांनाय 10 डिसेम्बर आरो 11 डिसेम्बर बेहाय जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंग्रिं जथाय गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथार, बे फोथाराव जोङो खुंफुंनो हाबाय। आरो बे खुंफुंनायाव मैया जोंहा जथेस्थ' जोंनि जेखिनि गुबुन गुबुन दालाइ आफादनि मावख' बेखेवनाय बेखौ जों खालामदों। आरो बिनि उनावहाय जोङो मोन 6टा आफादनि जे थान्दै जथुम, बे थान्दै जथुमखौबो जोङो मोजाङैनो जोङो जथुमनानै जोङो मावफुंनो हाबाय। आरो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद बेखौबो जोङो दाफुंनो हानाय जाबाय। आरो दिनैहाय थामहिनबा दिनै 11 डिसेम्बर बाहाय जोंहा बे मोनद' आफादनि जे बोसोरसालिया जथुमानि जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोंहा दिनै जोंनि लेंहरनाय बायदि जोंहा बाहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादों बर' थुनलाइ आफादनि जोंहा नेहाथारि मानाव गेदेर सहेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैदों। आरो बिथाङा नुजाफैनानै जोंनो गोबां माखासे बेसेन गोसा बिबुंथि बिथाङा जोंनो होलांदों। आङो बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो बे गेवलां मेलावनो जोंहा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रनजित बसुमतारी, बिथाङाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनानै गावनि बर'फ्रा 7000 रोजा बोसोरनि सिगां बे हालामाव जे रायजो जादोंमोन बिनि माखासे बेखेवथि बिथाङा जोंनो होलांदों। आरो निस्सय बे बेखेवथिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा एसेब्लाबो थुलुंगा मोनगोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि खुंफुं आफादा दिहुननो लानाय जे खौसेथिनि नेरसोन जे बिजाब, बे बिजाबखौबो जोंनि चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि जोंहा मानाव गेदेर आफादगिरि सुकेल बसुमतारी बिथाङा बाहाय बेखेवफैदों। आरो बेखेवनायनि गेजेरजों बिथाङा लाइमोन जोलैखौ, इयुन जोलैखौ साफा साफा थुनलाइगिरि जानो थाखाय बिथाङा खावलायदों। बिजाब दिहुननानै समाजाव, हारियाव, देशआव, मुलुगाव फोसावनो बिथाङा इयुन जोलैखौ बिथाङा खावलायदों। बे जोंनि थाखाय मोजां मोनसे साइन होननानै आं सानदों। आरो जोंहा बाहाय जर'खा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, बिथाङा बाहाय जोंजों लेंहरनाय बादि बिथाङा जोंजों बाहागो लानानै जे गोदान जोलै फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनो साफा साफा IAS अफिसार, IPS अफिसार, DC, SP बायदि बायदि सुबुं धोन आरजिनांगौनि थाखाय बिथाङा जोंनो बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंनो फोरमायलांदों। आं बिथांनोबो साबायखर जासिगोन। आरो जोंहा बाहाय गोबां जोंनि गुबुन गुबुन ओनसोलनि बाहाय जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लाफैदों। जोंनि मोन 6टा आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा बाहागो लाफैदों। आरो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय गावबुरा बिथांमोन, रायजो राजा बिथांमोन, हेडमेन बिथांमोन, फरायसा बिथांमोन आरो जोंनि नोगोरारिफ्रा बाहाय मैखोमै बाहागो लानानै जोंनि नैबे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो हादों। आं बेखौ मिजिं खालामदों। आं बेखौनो खावलायनो लुबैगोन जे जोङो थांनाय 2018 मायथाइयाव जोङो खुंग्रिं ओनसोला 100 बोसोरनि फोरबो फालिथाय जों बेखौ खुंनो हादों। आरो बाहाय जोंनि खुंग्रिं ओनसोलाव जेसेबां गोबां आफादफोर दङ, बे आफादखौ जों खौसे खालामनानै जोङो बे खुंथायखौ जों खालामनो हादों। आरो देग्लायबो जे जोंनि आफादफोरनि संबिजिरा गोरोबलायाब्लाबो
गोरोबलायैनि गेजेराव खौसे खालामनानै जोङो मोन 10टा आफादखौ जों खौसे खालामनानै दिनैहाय जोङो मोनसेयैनो साननैनि गेजेरजों बेबायदि जथुम्मा लानाया जोंनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थागोन आं बेखौ मिजिं खालामो आरो आं खावलायगोन जोंनि खुंग्रिङाल' बिदिन्थि गोनां जायोबा जानाय नङा दा गुबुन गुबुन जायगानि आफादफ्राबो खौसे जानानै बेबायदि गोरोबलायैनि गेजेराव जों खामानि मावनो हायोबा जोंनि ओनसोल लुखांनाय हारि जौगाहोनाय बायदि बिथिङाव जोङो जौगानायनि थाखाय एसे जों खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो नभेम्बराव जादों डिसेम्बरावनो बिबान सोलायलायनायबो दिनैहाय आङो खोब गोजोननाय मोनदों जे जोंहा मोन 10टा आफादनि जे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जाबाय दा बाहाय जोंहा खुंग्रिं बर' थुनलाइ आफादनि जा गोदान आफादगिरि हिसाबै जा दीपक महिलारि बिथांखौ जों मोननो हादों गाहाय नेहाथारि हिसाबै जों अशोक नार्जारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा खुंग्रिं दख'रा बर' समाज बिनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाबाय बिरचरन नार्जारीया गोदान आफादनि आफादगिरि आरो बिनोद बसुमतारीया गोदान आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै जों बिबान मोननो हादों आरो जोंहा खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ बिनि जोंहा गोदान आफादगिरि हिसाबै कान्जलाल नार्जारी आरो जोंहा गाहाय नेहाथारि कामिनी कुमार बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा खुंग्रिं हिमालय हारिमु आफाद बिनि जोंहा आफादगिरि हिसाबै जोंहा परबिन बसुमतारी आरो जोंहा गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा रनजित नार्जारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा खुंग्रिं गोजौ फरायसा खुंग्रिं जौगाखां आफादनि जा गोदान आफादगिरि हिसाबै आंखौनो थामहिनबा बिरदाव मुसाहारिखौ आंखौ आफादगिरि महरै गायसनदों आरो लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै जा नेरसोन औवारी बिथांखौ जों मोननो हादों आं बेखौनो गोदान आफादनि बिबानगिरि जानानै आरो मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायगोन आङो दिनैहाय बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि आफादा मोनफा मोनफा जा नोजोर मोनफा मोनफा मावबिथांखि भिजन एन्ड मिशन बेखौ निश्चय जोङो खालामनानै लानांगोन आरो जों आसा खालामो फैगौ 100 बोसोरनि थाखाय बे आफादा गावबा गाव बिथांखि लानानै खामानि मावगोन राव थुनलाइ हारिमु समाज गासै बिथिंखौनो जों फोजौनायनि थाखाय नैबे सिन्थाखौ लानानै जों खामानि मावनांगौ दं होननानै आं सानदों आरो जोंहा खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जोंहा बाहाय जथुम्मानि गेजेरजों गोदान आफादनि बिबानगिरिखौ जों मोननो हादों जोंहा देरहासात बसुमतारीखौ जों आफादगिरि आरो बिरदाव बसुमतारीखौ जों गाहाय नेहाथारि हिसाबै जों मोननो हादों आं आसा खालामगोन मोनफ्रोमबो आफादा जाहाथे गाव गावनि नोजोर आरो मावबिथांखिखौ लानानै खामानि मावोब्ला जोंनि समाज जोंनि हारि जोंनि इयुना निश्चय गेवलांसार जागोन आरो जोंनाय सानबादि जों सानसे समाव बयजोंबो जोङो रायखांजागोन आरो जों बयजोंबो मान होजागोन आं बेखौ मिजिं खालामो